दुद्रुलायना गेलेग्रा नै वाव इउनिक कमन बे वाव खम रेन्जआवनो मोजां बेसाद होनाय खुलुमबाय लोगोफोर अब्ला नैबे भिडिअखौ लोगोफोर आङो जागायबाय दिनै फर्स्ट टाइम फ्रम आमटेका बाजार आमटेका जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बे मुंदांखा दिनैथ' बाजार दिन नङा एसे खालि जागोन ओरैहाय गारि स्टेन्ड ओमफ्राय बाजारा ओरै थाबाय साहा बेनिफ्राय बेबायदिनो ओनसोलनि बाजारफोराव माखासे स्पर्ट्सनि आइटेम नांगौफोरखौ जेरै बलफोर नांगौ बुट जुथा जार्सिफोर माखासे स्पर्ट्सनि मेटेरियल्सफोरखौ नांगौब्ला जोंनो बेबायदि फिसा दखानफोराव जों मोननो थाङा नाथाय महाय मोनगोन बबे बायदियाव मोनो माबायदि दखानाव सेलेक्टेड आइटेम्स ब्रान्डेड कम्पानि बुस्थुफोर मोनो बेखौ आं नोंथांमोननो दिनैहाय खिन्थानो थांगासिनो दं गोदानै बेखेवजानाय चिरां स्पर्ट्स हाब बेनिफ्राय थांसिगोन बङाइगाव लामायालाय बे अबस्थाखानाय बेनिफ्राय नैबावहाय एसे पेट्रलखौ सोना लाखानायसै जोंनियावथ' दिफु गैया मोनब्रै 400नि सोथ'नायसै मोनसेयाव 200 ना अब्ला लेट्स गो लोगोफोर ओंखारबाय चापागुरियाव बबे जायगायावहाय नोंथांमोना मोननो हागोन माखासे मोजां स्पर्ट्सनि गानग्रा जोमग्रा आरो गेलेनायाव बाहायग्रा बेसादफोरखौ लेट्स गो नैबे गाज्रि लामा अबस्थाजोंब्लाबो जोङो थांबाय थानि उफाय गैया लोगोफोर दा मोनफैबाय अब्ला चापागुरि चारियालि बङाइगाव टाउन एरिया खिन्थु डिस्ट्रिक्ट हिसाबैथ' बेयो चिरांसो गोग्लैयो जाहैबाय दा एन्ट्रि टु बङाइगाव टाउन एन्ट्रि जानायजोंहाय फैयै मोनफैयो आगदाजोंहाय इउनिभार्सेल स्टुडिअ बेखौ गालांनानै आरोबाव सिगांजों थांबाय थानानै अब्ला लोगोफोर आङो दा मोनफैबाय आंनि दिनैनि डेस्टिनेसन चिरां स्पर्ट्स हाब आरो बेयो नैबेयाव दं बेखौ बेनि लकेशना जादों नोंथांमोना ओरै अपोजिटआव नुगोन हानसा बाहिनी होननाय नैबेनि जास्ट सिदा अपोजिट बेयावनो नोंथांमोना नैबेयाव नुगोन गोजौआव चिरां स्पर्ट्स हाब स्पेसियेलि जोंनि लाइमोनफोर आरो जायफ्रा स्पर्ट्सआव इन्टारेस्टेड नोंथांमोननि थाखाय माखासे गानग्रा जोमग्रा मेटेरियल्स गेलेग्रा बेसादफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन मोजां ब्रेन्ड्स कम्पानिफोरनि दा गाखोलांनि बेबायदि गाखोलांनांगौ आरो नै गोजौआव स' येस ओरै गाखोदो ओरैहाय थांबाय बियो गोजोनफुरिनि ओरै लामा हाबग्रा बियो फार्स्ट ओरैहाय जाहैबाय सोनाब दा बेजोंनो ओरै गाखोनानै दंखायो गोजौआव पस्टार स' नाउ एन्ट्रि टु द दुकान येस लेट्स गो स' बेनो जाहैबाय नैबे जाहैबाय ने थेंक इउ जेडिसन बसुमतारी बेयो अनार बेनिफ्राय दखानाव जिरायग्रा एबा मेनेजार एसिस्टेन्ट बियो बिदिन्था इस्लारि आरो बे फंबायानो फ्राय थागोन बेवहाय ओमफ्राय गुमैबो दङ नै जिरायनानै दं गोजोन्थों गुमै जयेल इस्लारि बे खाथिनिनो आरो बियो दानिया बेयाव मा आइटेम्स मोनो बेखौ डिटेल्स नोंथांमोननो आङो होनो थांगासिनो दं दा जोङो जागायनि नैबे साइडनिफ्राय माखासे फुटबल्सफोर दङ जेरै मोजां ब्रेन्डनि निभियानि भिक्टरेक्स बेफोरखौ मोनगोन भलिबल मोनगोन बास्केटबल आरो फुटबल क्रिकेट बल बेफोरखौ मोनजोबो आरो नैबो मोजां डिजाइन खालामदोंबो मा लिरदों नाय इफ इट डाजन्ट चेलेन्ज इउ इट वन्ट चेन्ज इउ स' वी निड चेलेन्ज जोंनो चेलेन्ज नांगौ नङाब्ला परिबर्तन होननाया फैनाय नङा आरो फिसा बेसादफोरबो दङ नै मा बेसाद दं जोंने अनार बिथाङानो फोरमायथोंसै ओरैहाय फिसा पेकेटनाव जों नुनो मोन्दों नै मा बुस्थु बेफोरो नी गार्ड ओमफ्राय बेखौ हेन्ड ग्रिपार होनना बुङो बे आखायाव ओरै आच्छा ओमफ्राय स्किपिंफोर दङ नै ओमफ्राय बिदिनो हेन्ड ग्लभ्स ओमफ्राय बाकी बे सुइमिंनि माखासे सुइमिंनि आइटेम्सबो दङ ने गगल्सफोर दङ गगल्स आच्छा ओमफ्राय हेड्स दङ खर'हाय बेफोर दङ ओमफ्राय हाथाइनि नामायलाय गार्ड सिएसफोर दङ माखासे जास्ट फिसा आइटेम्सफोर मोनगोन माने सुइमिंनि बेफोर बेसादखौबो नोंथांमोना मोननो हागोन बेयाव ओमफ्राय सिन गार्डफोर दं नै निभियानि विन्टारनि दङ बे फुटबलनियाव गानग्रा ने फुटबलनि सिन गार्ड ओमफ्राय बेफोर गासैबो सिन गार्ड गोजा बेयाव आच्छा ओमफ्राय माखासे बटल दं वाटार बटल्स एनार्जी शेक बटल्स आच्छा बेफोरखौ ओरै सोमोब्ला आच्छा स्प्रिं गोनां माखासे मिक्स खालामग्रा आरो एनार्जी ड्रिंक्सफोर लायोना ओमफ्राय नै माखासे बेजों लोगोसे ओरैहाय दङ माखासे लेडिस आइटेम्स दङ फ्लिप फ्लप्स होनना बुङोनो बेबो माने केजुवेल गानग्राफोरानो जाहैबाय एडिशनेल लाफानाय जादों एडिशनेल रिक्वायरमेन्ट थानायखाय
नंगौ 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 दा मोजां मोजां बेफोरबो नै नोंथांमोना नायना लानो हागोन जायफ्रा फसायदों थाबैनो लांफै नङाब्ला आउट अफ स्टक जानो हागौ कस्क' केटेगरि दं बेयाव काइजेननि दङ मोजां कम्पानि बेयो बे कस्क' ओमफ्राय बेफोरनि रेटआ एराउन्ड 700 800 ओमफ्राय लानानै कस्क'आ 800निफ्राय लानानै 1500 सिम दङ आरो हमनानै ला जोंनियाव जि सोलिनाय रिजनेबल प्राइस ओमफ्राय 500 सिमनिबो दङ 500 सोनिबो दं ना ओमफ्राय गथ'फोरनिबो दङ नै 1 नाम्बार 2 नाम्बार आच्छा राबारनि बलबो दङ अ आच्छा आच्छा बे एसे आरो साबसिन ब्रेन्ड बलाय बेबो 700निफ्राय लानानै 1500 सिम निभिया बेग्स दङ र' निभिया बेगआ मोनसे साबसिन आंनोबो फसायदों नै थिलेबलेबनो नै सोरनो नांगौ थाब लांफैदो आउट अफ स्टक जागोन बेयो नङाब्ला बेयाव दङ सिङावबो दं स्टक माखासे दङ नै भेराइटि दं बेखौहाय एसे नै बेफोर दं नै गडाउनावबो दङ नै बेफोरबायदि बेग स्पेसियेलि जोङो स्पर्ट्स गेलेग्राफोराबो बुटफोर सोनो बिराद मोजां थिलेब थिलेबनो नै वाव बारा दाम नङा 400 500 इदिल' ना मोजां क्वालिटि नायदो नै बिराद मोजां सिङाव बेयाव दोननाय माखासे बुट्सफ्रा नैबो नायदो नै बे आरो वाव बे निभियानि बेयो नैबे बे निभियानि ओमफ्राय नैबे भिक्टर बैबो निभिया डमिनेटर मथा-मथि गोजौनिफ्राय लानानै गाहायसिम रेन्ज माबादों आरो जों आच्छा आच्छा 1500निफ्राय लानानै एसिमावहाय जेनेबा 500 सिम अके गाहायाव नैबे मोनसेया रानिं शुज औ बेयो निभियानि बेबो जगिंफ्राव रानिंआवहाय बाहायनो हागोन बेबो माने मोजां रेटनिनो माने हाइ रेटद्राय नङा नोंथांमोना माने लानो हागोन बेसेबां होनदोंमोनलाय ब्रा जायो 1200 सोल'नो बियो निभियानि अरिजिनाल ब्रेन्ड बियो दाथ' 20% अफ आरो नोंनि भिडिअखौ नायनानै फैग्राफोरनि थाखाय आरो एक्सट्रा होबावगोन वाव एक्सट्रा नोंनि नामखौ मेनसन खालामफैला अके भिडिअ नायनानै फैदों होननानै नामखौ मेनसन फैला बेसेबांसो होगोन माने आंखौ होगोन जिखुनु 10% बो होनो हागौ 5% बो अके माने एक्सट्रा डिसकाउन्ट मोनबावगोन आरो माने माखासे प्रडाक्टखौ नायनानै प्रडाक्ट हुस होनना बुङोना नै माने स्पर्ट्सनि मुजा होनदों स्पर्ट्सनि मुजायाबो मोननै मोनथाम रोखोमनि दङ जेनेबा क्वालिटि बाय क्वालिटि कम्प्रेसर आच्छा बे आखायाव दे गानो औ ओरै गाननाङा हा जुनियरफोरनि गथ'फोरनि बुट्स जुथा जेनेबा 4 बोसोरनिफ्राय लानानै 8 बोसोर 10 बोसोर बिदि बुट्सफोर मोनगोन बुट्सफोर नै फिसा फिसाबो दं गथ'फोरनि थाखाय बेलाय नै बे जार्सिसफोरा दा जार्सिसफोरखौ नायदो मोजां माने क्लाब्सफोरनि जार्सिस दङ बे जुनियरफोरनि गथ'फोरनि आच्छा जुभेन्टासनि बेयो मोजां ओमफ्राय बेजों माबा दङ माने शर्ट्स दङ आच्छा बेजों सेट आरोखि एकदम खम गोलैगोन 500 थाखासोल' गोलैगोन 500 थाखासोल' मोननैजों सेट गथ'फोरनि बे सेना रियेल मेड्रिडनि बेबो सेट ओमफ्राय नैबे आर्जेन्टिनासनि माबा मोनगोन शर्ट्स मोनगोन ओमफ्राय आर्जेन्टिना ओमफ्राय मैनचेस्टार इउनाइटेड जुभेन्टास पेरिस क्वार्टारवेस मैनचेस्टार सिटी बिदिनो बार्सिल'ना दं आरो माने मुंदांखा क्लाब्सफोरनि दङ ओमफ्राय बेजों लोगोसे टाइट्सफोर दङ माबानि थाखाय नैबे सुइमिं कस्टिउम सुइमिंनि आच्छा माने गथ'फोर गाननानै जेनेबा दैयाव दुगैनायफ्राव आच्छा नैबे जाहैबाय माबा टाइट्स लेडिस ना इयो जुम्बा जिम बेफोरबायदियाव गानो आरो आच्छा बेबो बिनिनो क्वालिटि मेटेरियेल एडिडासनि बियो बिदि स्लिभलेस दङ स्लिभलेस टाइट्सफ्रा ओरै दंबावो टाइट्स लेडिसनिया लेडिसफ्राबो लांफैनो हागोन नै पुमा मार्सिडिस बिदिनो दं आरो फ्लिप फ्लप्स लेडिसफोरनिया नै बेजों आरो दंबावो नै भेराइटिस दंबावो ओरैहाय बेफोरनि दामा माबायदि सोलियो 300 350 आच्छा 400 मेक्सिमाम माने थाइलेण्ड स्टाइल करियान स्टाइलनि फ्लिप फ्लप्स नोंथांमोना मोननो हागोन आरो नै नै सिनायला इजि टु गो नै नायलानो नुगोन माने लिरनायफ्रा माबा जिउं बिं बिं होनलायनाय आरो बेफोरो माने हमना लादो दिस इज आउट अफ इन्डियानि माल आरो बियो बेनिफ्राय साथाफोर एबा आमब्रेला जायखौ बुङो माने बाहेरानि दे जोंनि ओरैनि बायदि नर्माल साथा नङा इयो माने स्टाइलफ्राखौ नायदो नै एसे आलदा नै ओमफ्राय प्लास्टिक टाइप माबा आरो नै इम्पर्टेड बाहेरानि क्वालिटिया एसे बेलेग आरो बिसना बे चाइनिसखौ होननांसिगोन बेखौ चाइनिस बेयो ना माने बेयो प्लास्टिक टाइप हिसाबै माने बेयो जोंनिथ' नर्माल साथाफ्रा जोंनि जे सोलियो अखा बाराथार हायोब्ला दैया सोरखियो खिन्थु बेयाव सोरखिनाय जानाय नङा बे प्लास्टिक टाइप दै थायाना रानफिनजोबायो आच्छा ट्रान्सपारेन्ट आच्छा अखानिल'
ट्रान्सपारेन्ट माने स्रां स्रां आरो बियो गस्लाफोरखौ नुहुरलायगोन आरो एकदम इउनिक इउनिक नोंसोर नायला बुजिगोन एखेबारे आनकमन बे वाव डिल बाब बे लास्ट पिस ए आं बेखौहाय दोनदों आरो बुस्थुखौहाय देखायनो थाखाय माने बोथोर माबायावल' नङा डेक'रेसन बा माखासे स्पेसियेल अकेसनफ्रावहाय बिराद एट्राक्टिभ जागोन बे बेसादा ब्रिटिश रानिफोर ब्रिटिशनि रानिफोर हमग्राफोर बायदि आरो गथ'फोरनिबो दं नै बेबो बे ट्रान्सपारेन्ट माने प्लास्टिक टाइपआनो बेबो नै बेलाय वाव बेनिफ्राय माखासे ट्रेक शुट्स जोंनोहाय ट्रेक शुट्सफोर नांगौना आजिखालि माने सोरबा सोरबाथ' ट्रेक शुट जागोन रेगुलारबो गानग्राबो दङसै सोरबा माने फर्माल गाननो बाग्राफोर दं कम्फर्ट मोना दा नोंथांमोननि थाखायबो माखासे चइसनि बेसादफोर दं ट्रेक शुट बे ट्रेक शुट्सफोरखौ नायदिनि दाने एगन एगन जुनियरनि बांसिन दं क्वालिटिखौ नाय गरमनि वाव दाथ' सिजन फैगौ एसे 500 600 700 नायगोन आच्छा सेट 500 600 बिदियाव मोनगोन 700 जुनियर बिदिनो माखासे स्पर्टिंफोर क्विक ड्राइजोब माने गोलोमदैबो सोमा आरो बियो माने गोलोमदैफ्रा सिथाबनानै थाया क्वालिटिया मोजां ना इजार बियो क्वालिटिया मोजांथार नै माने बोथियाफोर गोबोरलाबायनाय नङा बियो बेसेबांलाय फाननायखौ एकदम खम रेटनि 300 ना खिन्थु मोजां बियो 300 350 बिदि थांगोन सेगा रानिं शुजफोर दङ बेखौथ' मिथिखागौ सेगाफोर एभेलेबल नै एकदम एभेलेबल दं लांफैनो हागोन बेनिफ्राय मोनगोन नोंथांमोना क्रिकेटनि आइटेम्सफोर बेट्स दं नै स्टाम्प्स दङ नै बेबायदि माखासे बुस्थु फैगासिनो दं आरोबाव माखासे क्रिकेटनि आइटेम्सफ्राबो हाबगासिनो दङ मोनगोन उनावहाय गासैखौबो बेनिफ्राय आरोबाव मोनसे स्पर्ट्सनि आइटेम स्केटबर्ड दुद्रुलायग्रा गेलेग्रा दुद्रुलायना गेलेग्रा नै वाव लाङो बे बिराद डिमान्ड दं वाव दङ गेलेनायला नै गेलेनो हागोन वाव ओमफ्राय बेबो गेदेर गोलै दङ ने औ गेदेर गोलै दं एसे गथ'फोरनि थाखायबो दं बैबो रायलायफैनो मोनसे वाव साखाफ्राबो नायदो माने स्केटबर्ड जायफ्रा दुद्रुलायनायखौ गेलेनो लुबैयो गथ'फोरब्लाबो गेदेरफोरब्लाबो येस नै ओरैनो माबायदि प्राइसफोरा बेने स्केटबर्डनिया जनेक्स फ्रा इन्डियान इन्डियान प्रडाक्ट गासिबो इन्डियानो मोनफ्रोमबो इन्डियान बे एराउन्ड बे 700 नावनो मोननो हागोन नै बेखौथ' नै only 700 ओमफ्राय बे एसे गिदिरा बे गोलावा 800 to 900 नि गेजेराव मोनगोन नै बेखौबो नै प्रोटेक्टिभ हेलमेटबो दङ माने बे मोनसे खर'नि ओमफ्राय बे निफोरनि दङ हान्थुफोरनि बिदियाव गानग्रा अके आखायाव गानग्रा हेन्ड ग्लाभ्स आच्छा बेनिफ्राय दा नै बेफोरथ' जेन'बा हमना ला बिसोर सिंगेल पिस जार्सिफोर बा जुदि सोरबा टिमनिनो लांफैनो गोसो जायोब्ला अब्ला बेखौ मोननो हागोन ना हाया मोनगोन एकदम एभेलेबल आच्छा बेफोरबायदिनो जागोन जार्सिसा प्लेनबो जानो हागौ माने बियो कास्टमारनि सिलेक्सनाव चयस खालामनो हागोन कास्टमारनि चयसआव जुदि कास्टमारा प्लेन नांगौब्ला प्लेनबो हरनो हागोन जुदि डिजाइन नांगौब्ला डिजाइन जुदि क्लाबनि नांगौब्ला क्लाबनि ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय कास्टमाइज खालामगोन टिमावहाय ओमफ्राय जुदि सिंगेल पिस जुदि कास्टमाइज नांगौ होनबाबो मोनगोन आच्छा बरफ जेनेबा बेयाव नाम ओमफ्राय नोंनि लग' बा नाम्बारफोर मा नाम्बार होयो मथा-मथि जोङो सानसे साननै सिगां खोन्थानांगौ आच्छा जेनेबा समफोर लायोला दिनै खोन्थाबाय समफोर हरबाय आच्छा ओमफ्राय कास्टमाइजआबो थिग बेबायदिनो ओमफ्राय कास्टमाइजेसन माबा थागोन प्राइस थागोन जेनेबा पार पिस बा मोनसे सेटआव आरोखि जुदि पार पिसावहाय जुदि बानायोब्ला सासे मोनसेयाव 50 थाखासो गोलैयो 50 थाखा एसे टिमावहाय 900 सो गोलैनो हागौ गासै 16था सेट दं 16था सेट 900 बा 800 बेखौ रायलायनानै हागोन आरो जिखुनु जा जोङो टाइम होनांगोन सानसे साननै अके कास्टमाइजेसना 50 रुपिस होना बुंदों बेनिफ्राय आंनि नाम लाना फैला खम मोनो ना मोना बेबा मोनगोन आरो होबावगोन कास्टमाइजेसनाव आरो कास्टमाइजेसनावबो नांगौला आं 10 थाखा खमायना होबावगोन आच्छा नै खालि नोंथांनि भिडिअल' अके दा मेनलि बेनो नैबे ब्रादारनि कनसेप्टआ बेनो जे मा होनो नोंथांमोननोहाय एसे माने खम रेन्जआवनो मोजां बेसाद होनाय बेखौ साननानैनो माखासे सेलेक्टेड बुस्थुफोरखौल' बेयाव गावनि दखानाव ज' खालामनाय जादों बेबायदि
प्लेनिं दङ प्लेनिं माने within 1 month नि गेजेरावहाय आं माखासे स्पोर्ट्स शुज लागोन स्पोर्ट्स शुज लाइक स्पोर्ट्स शुजजों लोगोसे स्निकार्सबो लागोन आच्छा आच्छा ओमफ्राय बराव स्पोर्ट्स शुजआवहाय नोंनि एडिडास फैगोन ओमफ्राय नाइकी फैगोन ओमफ्राय पुमाफोर फैगोन पुमायावहाय माबा फैगोन बांसिन जर्डान आं अर्डार होबाय बे फैसिगोन आरो नायफैनो हागोन बेनो आरो जायफ्रा माने स्पोर्ट्स आइटेम्स गाननो मोजां मोनो माने इनफर्माल बिसोरनि थाखाय रेगुलार इउसनि थाखायबो बेसादफोर मोननो थांगासिनो ना नैबे आरो स' नोंथांमोना भिजिट खालाम नैबे चिरां स्पर्ट्स हाब जाया दङ सापागुरियावनो बेजों लोगोसे माखासे इनडोर गेम्स माने जायखौ न'फ्राव न' सिंफ्राव गेलेयो जोङो समाव टाइम पासनि थाखाय गेलेयो सोरबा इन्ट्रेस्ट मोननानै गेलेयोना जेरै चेस लुड' केराम नैबेफोरनि आइटेम्सफोरा आरोबाव फैगासिनो दङ भेराइटिस माने दखानाथ' गोदानसोखा सप्तासेल' जादों बेनिखायनो माखासे 50% मालफोर माबाफ्रा बेसादफ्रा आरोबाव हाबगासिनो दं नैबे ब्रादारनि दखानावहाय माने गोजाननिफ्रायसो फैनाय जायो नालाय पान्जाबनिफ्राय फैयो टाइम लायो जि ओपनिंनि थाखायहाय जोङो माखासे बुस्थुखौहाय लाबोग्रोबाय 50% लाबोग्रोबाय दा 50% फैगासिनो दङ बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आरोबाव ओरैबायदि हेफाजाब होनो हायो माखासे अनलाइन खामानिफोरखौहाय दा नैबे जायगानिफ्राय बेयावनो कम्पिउटारफोर दंखायो नै कम्पिउटार दंखायो दा माने नैबे ब्रादारा अथराइज CEC सेन्टार जेरैहाय मा खामानि जायोमोन PM किसान माने गभर्नमेन्टनि माखासे स्किमफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बार्थ सार्टिफिकेट पेन सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट माखासे जि बुस्थुखौ गभर्नमेन्टआ इस्यु खालायो बे बुस्थुखौहाय जों बुंनो हागोन आरोखि बे CEC आवहाय खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे एप्लाइ खालामबावदों आङो दलिलनि बेन्डार दलिल बेन्डार बेयावनो थागोन माने आजिखालि स्टेम्प जाबाय नालाय दा स्टेम्पखौबो जोंनाव मोनगोन आरो दा नोंथांमोना जायफोरनो नांगौ बे हेफाजाबखौबो नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' बेनोसै लोगोफोर बेनो जोंनि चिरां स्पर्ट्स हाब मोनसे गोदान दखान नोंथांमोना फै भिजिट खालाम दा बेनिफ्राय ओंखारफिनबाय दा लकेसनखौ आं खेबसे होबावनि हान्सा बाहिनी होननाय जेनाखि माखासे बेसादफोर फानो सफा सेट माबा माबि इन्टेरियरनि दा ओमफ्राय खाथियाव दङ चिरां डेन्टेल केयार होननाय दं बेनि सिदा अपोजिटआवनो नैबे चिरां स्पर्ट्स हाब बेवहाय नोंथांमोना फैनो हागोन आरो दिस इज द एक्जेक्ट लकेसन